my promise, Indian Army promise, armed forces. We will finish this Pakistan. अगर पाकिस्तान को बचाना है तो उसके लिए नारा ये होना चाहिए कि मोदी को दोस्त बनाओ फिर पाकिस्तान को बचाओ. हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय. लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव ससे भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा मानि सायाव भिडिअ लाना फैलायखै बियो होननानै. दा भिडिअनि थांखियानो जाहैबाय लोगोफोर थांनाय समाव जोङो सासे एक्स एनडिबि आरो आंजोंहाय भिडिअ बानायदोंमोन नङा होमबा. बे भिडिअ बानायनायाव गोबां मानसिफ्रा माने बै भिडिअआव जोङो बुंदोंमोन जे दाबायदियाव बै जुद्ध दावहायावहाय जिथुनाखि पाकिस्तान हिन्दुस्ताननि दावहायावहाय मा होनदों जिथुनाखि एक्स एनडिबिफ्रा नङा होमब्ला दाबायदियाव थांनांगोन बा बर' हारिनि थाखाय जिथुनाखि बड'लेण्ड होयोब्ला बा बर' रेजिमेन्ट होयोब्ला एक्स एनडिबिखौ दाबायदियाव भारत सरकार आसाम सरकारा लांफैफिननो हागौ होनना बुंनायाव एनडिबिफ्रा गासिबो थांना ओंखारनांगोनदां होननानै बेबायदि बुंनायावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरदों. दा आं बे कमेन्टनि गेजेराव गासिबो कमेन्टखौ आं लाजोबा, सासे मानसिनो लागोन माने बिदिनो एखे खानालाय कमेन्टआ. दा बेवहाय बुंदों जाहैबाय सासे मानसिया मा सानोब्रा जाम्बा जाम्बानो सोर बुंहरखो दावहायाव एक्स एनडिबिखौ लिंहरनाय होननानै. दा बिनि अनगायैबो गोबां मानसिफ्रा गाज्रिबो बुंहरदों. बेफोरखौ आं पिकआप खालामलायनांला, दरखार गैला. आङो नैबे ब्रादारखौबो दा बुंनायखौबो आङो नामखौ मेनसन खालामनाय नङा, गाज्रि दामोन आरोखि. ओमफ्रायहाय दा बेखौ लानानै भिडिअखौ आं बेखौनो लाबोफिनदों. खिन्थु पाकिस्तान आरो माबाया इन्डियानि जिथुनाखि नांनाय दावहा जानाय बे बन्द जाफिनबाय. दा बिनि गेजेरावनो जोंहा दिफेन बर' सारा मा होनदों नङा होमबा, 10,000 बर' लाइमोनफोरखौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहायाव दैथायहरनो थियारि दिफेन बर' ना. जोङो गोबाङा नुखाबाय आरो गोबाङा नुवाखैबो जानांगौ बे दिफेन बर' बुंनाय दिफेन बर' सार बुंनायखौ. आरो आसामिस निउसावबो दामदों, माने आसामिस निउसावबो बुंनायखौ जोङो भिडिअखौ नुनो मोनदों ना होमबा. दा दिनैनि दिनावहाय आङो बे बाथ्राखौ लानानै बुंगोन जिथुनाखि आङो मैया दाख्लैनि भिडिअआवहाय बुंदोंमोन एक्स एनडिबि बिथांमोनखौहाय सारमोनखौ दा बायदियाव लाङोब्ला थांगोन थाङा होननानै एक्स एनडिबिखौबो आङो सोंदोंमोन. दा एक्स एनडिबिया बुंदों माने माने न'खराव रायलायनांगोन आरो एनडिबिफोरनि गागिफोरजों गिदिर गोलाव सारमोनजों रायलायनांगोन होननानैबो बुंदों नङा होमबा. दा आरो बेवहाय बुंदोंमोन बेनो चान्स जिथुनाखि बड'लेण्डखौ दाबिनाय बर' रेजिमेन्ट बर' आर्मि दाबिना लानाया जोंना होननानै नङा होमबा. दा थिग बेबायदिनो जोंहा दिनैनि दिनाव दिफेन बर' साराबो बुंबाय 10,000 बर' लाइमोनफोरखौ नङा होमबा हरगोन. सोरखौ हरगोन दिनैनि दिनाव नोंथांमोना मिथिगौ ना. दिनै सरकारनाव सोर नाम दंहैयो, एनडिबियासो. जोंहा दिफेन बर' सारा सोरखौ हरगोन आङो सोरबा माने बबेबा मोनसे आफादखौ लानानैहाय बुङाखै. आं जास्ट दिफेन बर' सारखौल'सो बुङो बा जेबो बुङा आं बिथांखौबो. बा बियो मोनसे जोंनि चान्स, गल्डेन चान्समोन. खिन्थु बे दावहाया दायो सिक्सफायार जाबाय नङा होमबा. दा दिफेन बर' सारा सोरखौ हरगौमोन आङो बेखौसो सानदों आरोखि. आरो गोबां मानसिफ्रा सानदों बा गोबां मानसिफ्रा बुंदों सोरखौ हरगोन बे दावहायाव नङा होमबा. दिनैनि दिनाव आबसु नङा होमबा, आबसुनि सासे प्रेसिडेन्ट दैदेनगिरि जोंहा दिफेन बर' सारा. दा बिथाङा सोरखौ हरगौमोन. दिनैनि दिनाव सरकारावहाय बै जेनेबा दुश्मनजों नांनो बा दुश्मनजों गावलायनो सोर हागोन. सोरबा ट्रेनिं गैयै मानसियाथ' हायालै. सोरबा ट्रेनिं गैयै बा जेबो गावनो रोङै बैफोरबायदि बा जेबो आइडिया गैयै बैसोर बायदि मानसियाथ' बैयाव जायगायाव थांनानै गावलायहैनो बा माबा मोनसे खालामहैनो रावबोथ' हाया. दा बे गुटिके बर'नि गेजेराव सोर दङ, एनडिबिल'सो. एनडिबिया सोर नाम दङ माने सरकारनिफ्राय 4 लाख रां मोननाय बैसोर बायदि मानसिया गासिनाबो सरकारनाव नाम दंहैयो. दा माने बैसोरनि गेजेराव गोबां मानसिया गिदों दै. दाखालि जोंनि भिडिअआव गोबां मानसिया गिदों बा गोबां मानसिया कमेन्ट हरदों बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा नङा होमबा, बेफोरबायदि बुंदों. नाथाय दिनैनि दिनाव दिफेन बर' साराबो बुंदोंमोन 10,000 लाइमोनफोरखौ हरगोन. सोरखौ हरगोन, एनडिबिल'सो दङ जोंनि बर'नि गेजेराव गावनो रोंनाय बा आइडिया गोनां, खारनो बारनो रोंनाय. दा जोंनि गेजेराव गोबां एनडिबिफ्राबो हाला नङा होमबा, गासिबो हाला. माने 100आव गैयाब्लाबो 30%सोआल' हानो हागौ दिनैनि दिनाव. माने 70%सोआनो हाला आरोखि. बेफोरबायदि गावनाय बारनाय खारनाय, गावनायफोरखौथ' हागोन खिन्थु बारनाय खारनाय बेफोरबायदिखौ हाला
नङा होमबा दिनै दिबेन बर'आ सोरखौ हरगौमोन एनडिएफबि नङामोनब्ला आंनि साननाय बा गोबां मानसिफोरनि साननायाव नैबे सिखारदों बे बाथ्राया नंगौना नङा लोगोफोर दा बेजों लोगोसे जोंहा जिथुनाखि थांनाय समाव इण्डियान आर्मिया मा होनदोंमोन नङा होमबा नोंथांमोना गोबां नुखाबाय गोबां नुवाखै माबाखौ पाकिस्तानखौ नाक्सा मेपनिफ्रायनो खोमोरगोन होननानैबो बुंदोंमोन नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला Pakistan, one guy from Kashmir, Adil, who have done all Reiki and all, and 7 guys, and they have killed 2 innocent people. It's really, ये पाप है. आप हमसे लड़ो ना, हमसे लड़ो आप, हम पे गन है. We have gun, हमसे लड़िए आप. We have gun. I can show you. Don't show. I can show the gun. From 23rd, अब सुनिए, I'll come on the point. From 22nd, when I went to my room, I'm a camp commandant in 89 Infantry Brigade. I went my room around 5 o'clock, and when I opened my television, I saw that news. Really, it was so heartbroken, and I really खून खोलने लगा मेरा. मैंने कहा ये क्या कर दिया इन लोगों ने इनोसेंट पीपल को. मैं सीन देख रहा हूँ, वो मुझे मतलब इतना गुस्सा आ रहा था कि वो एक लेडी जो न्यूली मैरिड है, वो लेटी है अपनी पति की लाश में, पति की लाश के आगे लेटी है, और वहाँ डायलॉग चल रहा है कि गो एंड टेल योर मोदी, गो एंड टेल योर मोदी. जब उसने बोला संतोष की वाइफ ने कि मुझे ही मार दे, तो उसने क्या बोला, तुझे नहीं मारूंगा. कौन बताएगा मोदी को, कौन बताएगा मोदी को. बोलता है, डायलॉग मारता है पिक्चर का, 20 मिनट खूनी खेल खेला, डायलॉग मारता है, अगर मैं तुझे मार दूंगा तो मोदी को कौन बताएगा कि कितनी मतलब कितना बुरी तरह मैंने आपके हस्बैंड को मारा है. गो एंड टेल योर मोदी. वी हैव टोल्ड योर मोदी, वी हैव टोल्ड द मोदी, एंड मोदी हैज डन द एक्शन. It's my promise, Indian Army promise, armed forces. We will finish this Pakistan. You will see now, war started, and in few days, I will promise to all people of India. It's my promise. I am Colonel Mahesh Karki. It's my promise that आपको ना इस नक्शा है ना, नक्शा वर्ल्ड का, पाकिस्तान का ना शायद मुश्किल है, अभी ना गायब कर देंगे हम, पाकिस्तान का नाम गायब कर देंगे. अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय जोंहा इण्डियान आर्मिया पाकिस्तानखौ मेपनिफ्रायनो माने खोमोरगोन होननानै बुंदोंमोन. आरो बेजों लोगोसे सासे पाकिस्ताननि मानसिया मा बुंदोंमोन, सासे हिन्जाव मानसि रिपर्टार बिथांनि निउस माने भिडिअआवहाय बुंदोंमोन जाहैबाय नरेन्द्र मोदी सारजों भारतनि बा इण्डियानि नरेन्द्र मोदी सारजों लोगो जा, माने दस माने लोगो जा बा मोजाङै रायलाय, लोगो खालाम, अब्लासो पाकिस्ताना बासायजानायखौ मोनगोन, बा पाकिस्ताना माबोरै बासायगोन नैबे दावहानिफ्राय पाकिस्ताना माबायदि बासायजानायखौ मोनगोन. दिनैनि दिनाव पाकिस्तानाव थाव पेट्रल जेबो गैला, जे एकदम जानाय लोंनाय संख्रि बानलु जेबो माने गैला बा जेबो गैया, इण्डिया नङाब्लानो जेबो गैया. बिनि थाखायनो भारतनि जिनाखि नरेन्द्र मोदीजों लोगो जा, नरेन्द्र मोदीखौ बेफोरबायदि खालाम होननानै माने बेफोरबायदि बाथ्रा बुंदों. नोंथांमोना गोबां नुखाबाय जानांगौ, नुवाखैब्ला नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायनानै ला. मैं बात ये करना चाह रहा हूँ, इंडिया आपसे दोस्ती करता है, फिर आप इंडिया का भरोसा तोड़ते हो, फिर वो आपसे दोस्ती करता है, आप फिर उसका भरोसा तोड़ते हो. अब वो लोग हमसे नफरत करने लग चुके हुए हैं. वो लोग, अगर पाकिस्तान को बचाना है ना, तो अब आपको पता है क्या चाहिए मैडम, मैं बड़ी सही बात करूं, मुझे पकड़ लो, जो करना है करो. अगर पाकिस्तान को बचाना है तो उसके लिए नारा ये होना चाहिए कि मोदी को दोस्त बनाओ, फिर पाकिस्तान को बचाओ. फिर पाकिस्तान बचता है. अगर मोदी आपका, तो भूखे नंगे हो, मैं दोबारा रिपीट कर रहा हूँ, आपके पास कुछ है नहीं, ना खाने को, ना पीने को, ना पेट्रोल है, ना बिजली है, ना पानी है, ना गैस है, कोई चीज अवेल आपके पास है नहीं. इंडिया के साथ आप मुकाबले ऐसे करते हो, ओ भाई वो 1 मिनट में आपको बता देगा वो क्या हो चुका हुआ है. तो उससे बच के रहो और उसके साथ दोस्ती करो, अच्छे रह जाओगे. थारैनो नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा, जिनाखि बे पाकिस्ताननि मानसिया आंखौ हमोबा हमथों, आङो गिया. दिनैनि दिनाव नरेन्द्र मोदी बा इण्डियाया गोसो जाब्ला बे माबाखौहाय पाकिस्तानखौ मा खालामनो हायो, मा खालामनो हाया. दिनैनि दिनाव पेट्रल गैला, जेबो गैला, माबा माबि हेनटेन जेबो गैला नङा होमबा. दसेनो पाकिस्ताना होनो, पाकिस्तान गावसिनिखौ बुंना लादों दे बिथाङा,
पाकिस्ताना जाहैबाय इन्डियाजों दसेनो लोगो जाफायो बा खोथा होयो दसेनो थगायो बेफोरबायदि गोबां बाथ्रा होननायखौ जोङो नुनो मोनदों ससे भिडिअआवनो नङा होमबा आरो बेजों लोगोसे जोंहा दिपेन बर' सार नङा होमब्ला सेलुट खालामो दिपेन बर' सारखौ मानो होनोब्ला दिनैनि दिनाव बिथाङा हारिनि थाखाय सानदों बे समावनो सम भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय बड'लेण्ड बर' रिजिमेन्ट दाबिनो मानि थाखाय बर' हारिनि थाखाय बिथाङा सानदों आं सेलुट खालामो दिपेन बर' सार नंगौना नङा दिनै सोरखौ हरगौमोन एनडिएफबिनि अनगायै सोर दङ बर'नि गेजेराव गावनो हानाय खारनो हानाय होसोनो हानाय ट्रेनिं गोनां सोर दं खिन्थु एनडिएफबि अरिजिनाल ट्रेनारफोरनि गेजेरावबो माखासेफ्रा हाला बैसो जानाय मानसिफ्रा हाला जाय बैसो फिसा बैसोआवनो दं बा देहाफ्रा थिगैनो दं बैसोर मानसियाल'सो हागोन नङा होमबा गासिबो बुङा आरो बेयाव सरकारनाव सोर सोर नाम दंहैयो होनबा सरकारनिफ्राय 4 लाख रां लानाय बै बिथांमोना दङ सरकारनाव नामा एक्स एनडिएफबि महरै जानानै दासिमबो दं जुद्धआव बायसेन्स नांगौ जायोबा बिथांमोना हुलु हुलाबो लांनोबो हागौमोन नङा होमबा दिनैनि दिनाव बिथांमोना गालांनायबो नङाबो जानो हागौमोन दिनैनि दिनाव थांनाय भिडिअखौ लानानै गोबां मानसिफ्रा दुखु मोनदों गोबां मानसिफ्रा लाजिदों गोबां मानसिफ्रा गिदों नाथाय गिनांगौनि जेबो साननांगौनि खोथा गैया नंगौना नङा दिनैनि दिनाव दिपेन बर' सारखौ मा बुंगोन नोंथांमोन बायदिया बैफोरबायदि थांनाय समाव जोंखौ बुंहरनाय मानसिया दिनैनि दिनाव दिपेन बर' सारखौ मा बुंगोन अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय